मा जाबावगोन लोगोफोर ससियेल मिडियायाव ओरैबायदि बेले बेजे जाबाय थादों जोंनि बर' समाजाव इउटुबारफ्रानो एसेबां गिदिर इउटुबारफ्रानो बेफोरबायदि जायोब्ला आरो जोंहा मा दंबायो जोंथ' इउटुबार होनना लानो लाजिनायसो मोनो माने ओरैबायदि गावसोरनो बुजिनाय हनाय जेनेब्ला गोरोन्थि मावनायफोरखौ गावसोरनो संबिजिर खालामनानै गावसोरनो समाधान लाबोनाय गावसोरनो गोरोन्थि मावनायफोरखौ गावसोरनो समजायनाय बुजायनाय गावसोरनो एसेबां माबा जानानै दिनैसिम माने बेले बेजे जाहैबाय थायोब्ला माने समाजाव मालाबा मोजां जाया आरो गुबुंले दिनैसिम प्रिति नार्जिनारि आरो लोगोसे जन कार्जि ब्रादार बिसोर सानैनि गेजेराव बेले बेजे जाबाय थादों लोगोसेयै गासै नायगिरि अडियेन्सफ्रा खावलायदोंखि जोंहा जन ब्रादारनिफ्राय क्लियारिफिकेसन माने मोनसे क्लियार भिडिअ मोनसे लाना फैखादों आरो जेनेबा ना मोनसे एकदमबारे गावनाव हिन्जाव दंना गैमारा गथ' दंना गैया बेफोरखौ माने मोनसे क्लियारिफिकेसन माने मोनसे भिडिअ रिकुवेस्ट खालामदों आरो अडियेन्सफोरा बेनि थाखाय दा जन ब्रादार जेरावखि थाया मानो भिडिअखौ मोनसे लाना फैनांगौ आरो एकदम दंबा दं गैयाबा थाला बुंनांगौ ससियेल मिडियायाव एसे बुंनो गोनां जाबाय थाबाय नालाय नङा होमबा लोगोफोर प्रिति नार्जिनारियानो बुंना होजोब्बाय नालाय बे माने नङाखौ माने सानना दं आरो लासिंसिं मोनदों आरो एसे माने बेनिखायनो एकदम क्लियारिफिकेसन होनानै भिडिअ मोनसे लाना फैबानो जागोन आरो अडियेन्सफोरा नायनो माने एकदम थियारि जाना दं आरो लोगोसे दिनै लोगोफोर मोननै आपडेट लाना फैदो आरो ना गिबियावनो आं आपडेटखौ खोन्थाना होनोसै आरो ना नैबे मादैखौ नायलांग्रोदो माबा बिनानावजों रिलेशनशिपआव थानाय नङा गुन्दायाबो बिनि डाबल गुन्दामि दाखुवासो बिनानावजों रिलेशनशिपआव थागोन मिथिबाय दा सोरखौ नुदों दुनियाव बिनानावजों बे मादैनि भिडिअ माबायदि बिनानाव गुन्दा बिनानाव जमग्रा ओरै जादों आरो मानोना खोन्थाया बे मा लाइनाव बाथ्रा बुंखो माने हमनो हादियासै आरो जेनेबा गावनि बे मादैनि बुंनाय बायदिब्ला सासे मानसिखौनो डाइरेक्ट बुंखानाय जादों आरो सासे मानसिखौनो डाइरेक्ट बुंखानाय जादों आरोना खिन्थु सोरबा हमनो हाबासो हमनो हागोन दै खिन्थु बेयाव मुंबो जेबो खारनाय जायाखै गाव माने डाइरेक्ट बुंखाबाय आरो बै मानसियानोखा आरो दा आं मिथिबाबो बुंनो हानाय नङा आरो जेनेबा मादैया डाइरेक्ट थांखिना बुंखाबाय माने बेफोरबायदि गाज्रि ससियेल मिडियायाव बुंनायाबो गाज्रि जायो जेनेबा ना गाज्रि रावजों बुंनाङा जेनेबा एसे माने उन्दै गथ'फोराबो नायो नालाय लासिंसिं जायो आरो गासैबो नायगिरि अडियेन्सफोरानो उन्दै गेदेरफोर थायो नालाय बेनिखायनो माने बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायनाया आनलिगेल जायो आरो ना आरो लोगोसे बे मोनसे आपडेट थांखांबाय आरो लोगोफोरा आरो बे मोनसे आपडेट लाना फैदो जोंहा ब्रादार आलुनि बिब'नि जेनेबा बिसि जेनेबा हौवाखौ सोरबा नायनोब्ला 50K खालामग्रोनांगोन आरो 50K साबसक्राइबार खालामग्रोनासो आलुनि बिब'नि माबाखौ हौवानि मोखांखौ नुगोन आरो जेनेबा बिसिनि चेनेलखौ 50K कमप्लिट खालामना हो होनबाथाय आङो फेस रिभिल खालामगोन आरोना दानो खालामथ'वा आंबो मोनसे थांखि लादों 50K कमप्लिट जाबा फेस रिभिल खालामगोन हौवाखौ नुगोन आरो सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा आलु बिब'नि चेनेलखौ साबसक्राइब थाबैनो खालामना हो लोगोसेयै बिनि मोखाङा अपेनिं जागोन आरो बनि जासिगोन आरो आलुनि बिब'नि माबाया हौवानि मोखांखौ नुसिगोन आरो लोगोसे गासैबो दाखालिबावै माने ओरैबायदि बेले बेजे कमेन्ट लिरना हरदो गाज्रि बेफोरखौनो माने सुद्रायनो थाखाय माने 50K खालामग्रोनांगोन होमबासो बिनि मोखांखौ नुगोन आरो लोगोसे दिनैनि भिडिअआ एसेसै आरो लोगोफोर मानसिफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि फिसा होननानै लोगोसे दिनैनि टपिकआ एसेनोसै लोगोफोर ना भिडिअखौ आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों।